Btr सरकनि गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरनो 5,000 रांनि अनसुंथाइ होदों रुजुगोरा मुसाहारि बिथाङा। फरायसाफोरनो Btr सरकनि बिथांखिनि गेजेरजों अनसुंथाइ होनायखौ नुनो मोनगासिनो। बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्लानि नं 37 धोनसिरि बियाबनि मासिगिरि रुजुगोरा मुसाहारि बिथाङा ब्लकनिनो मावखुलियाव फरायसाफोरनो 5,000 रांनि चेकखौ रानना होयो। बिथां मुसाहारिनि अनसुंथाइ होनायखौ मोनना गोजोननाय बावहरनानै साबायखर बावदों अनसुंथाइ मोनगिरि फरायसा आरो नखरनि बिगोमामोनहा। खौरांनि गेजेरजों मुसाहारि बिथां आरो फरायसाफोरा मा बुंखो मिथिना लानि फै। गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों मोननाय बे अनसुंथाइ TLCC नि मासिगिरि रुजुग्रा सार बिथाङा बे बिथांखि होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों जोङो। बे रांजों जोङो दायो एडमिसन खालामगोन, जोंना एडमिसनबो सोलिगासिनो ना 3rd सेमनि, ओमफ्राय आरो बेजों जों लेखा बायगोन। बे जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिदिनो मावलांबाय थागोन, बेफोरबायदि रां अनसुंथाइ मोनबाय थागोनखौ आसा खालामो। 5,000 मा खालामगोन बेखौ? एडमिसन बिदिनो कलेजनि फिस बेफोराव बाहायनोसै। सोर होखो, सोरनि अननायाव मोनखो? रुजु सार बिथांनि अनसुंथाइ। गोजोननाय मोनदों। सोर होदों बेखौ? रुजुग्रा सार। आरो बेबायदिनो जाबाय मा खालामनायखौ नाजाबावगोन नोंथाङा? मा खालामनो थिनबावगोन बिथां रुजुग्रा सारखौ? बिदिनो जाबाय थाथोंसो, ओमफ्राय बिदिनो होलांबाय थाथों। गोजोननाय दङ ना? गोजोननाय मोनदों। Btr सरकनि मानगिरि दैदेनगिरि प्रमद बर' सार बिथांनि जि नाजानायजों दिनै सात्र साथ्रिफोरनि थाखाय हेल्प जानाय बायदि, सहाय जानाय बायदि गियान सोरां बिथांखि आसनि मोनसे लानानै प्राय मोनफ्रोमबो समस्थियाव बोसोरसेयाव 200 स्टुडेन्टफोरनो गियान सोरां बिथांखि होनायनि आसनि हिसाबै फोसावनायनि उनाव जोंनि धोनस्रि बियाबावबो प्राय बोसोरसेयाव 200 खरि 400 स्टुडेन्टफोरनो, सात्र साथ्रिफोरनो गियान सोरां बिथांखि आसनि दारादि 5,000 नि चेक राननानै होदों। आरो बे आसनिनि सिङावनो दिनै धोनस्रि बियाबनि सिङाव प्राय 200 स्टुडेन्टफोरनो जि गियान सोरां बिथांखि, बेखौ आङो जाय स्टुडेन्टफ्रा गरिब थाखोनि, जाहाथे बिसोरो एडमिसनजों लोगोसे एसे एनै कागज कलमफोर बा ड्रेसफोर माने बायनायाव सहाय जाथों, बेखौनो नोजोर खालामनानै जोङो BPL लेभेलनि सात्र साथ्रिफोरनो जों बेखौ धोनस्रि ब्लक हिसाबै बा कनस्टिटिउन्सि हिसाबै जोङो बेखौ रानना होदों। आरो बेवहाय थांनाय बे 2 बोसोराव जिथु बेखिनि हेफाजाबजों लोगोसे मोनसे पिसफुल मोनसे परिबेक जानायनि उनाव प्राय जोंनि शिक्षानि जि माने पार्सेन्टेज, पास जानायनि पार्सेन्ट, बे बिराद मोजां जौगानायखौ जों नुनो मोनदों। दा बे हिसाबै जोङो सात्र साथ्रिखौ बा फरायसुला फरायसुलिफोरखौ बेखिनिखौ सहाय खालामनो मोननानै जोङो खोब गोजोननाय मोनदों। आरो बे हिसाबै आङो साफ्रोमबो स्टुडेन्टफोर जायफ्रा दिनै मोनबाय, बिथांमोनखौ आं मोजां जाहाथे भबिसत मोजां जाहाथे फरायनानै मोजां पास खालामनो हायो, बेखौ आं आसा खालामदों। आरो जायफ्रा थालांदों बा गोदानै माने कलेजफ्राव हाबदों, इउनिभारसिटियाव हाबदों, बिथांमोननोबो नेक्स्ट जे फैबाय थानाय बोसोर, जितु बोसोरथाम दंबावो, बे बोसोरथामावबो होनायनि बेब'स्थाखौ लागोन। आरो बेखौ जोंनो सरकार तरफनिफ्राय जोंनो बेखिनिखौ खोथा होदों। आरो बे हिसाबै आङो माने Btr सरकारखौ आङो रोजा रोजा साबायखर होदों, बेखिनि सात्र साथ्रिफोरखौ सुबिदा होनायनि थाखाय। जों बियाबनिफ्राय बेखिनि माने गियान सोरां बिथांखि होनायनि उनावहायबो जोङो प्राय माने बिमाफोर, जायफोर बिमाफ्रा फिसा माने दखानफोर होनानै जायो, मैगं थाइगं माने फाननानै जायो, BPL लेभेलनि बिथांमोननो माने अनसाय बिथांखि होनानैबो बिथांमोननोबो हेल्प होदों। आरो लोगोसे जायफोर न'खरफ्राव बेमारिफोर दङ, बिथांमोनखौबो जोङो बिथांमोननो हेल्प जानाय बायदि बेयावबो रग निर्मल आसनि हिसाबै होनाय जादों। आरो लोगोसे जों बेखौ माने जिथु Btr सरकारनिफ्राय गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय जायफ्रा डक्टर इन्जिनियारफोर बा IS माबायाव UPSC बा APSC होनायनि जायफ्रा मिजिं दं, बिथांमोनखौबो जों अर्गेनाइज खालामनानै थांनाय जुलाइ मासाव प्राय उदालगुरि माने कलेजावनो, उदालगुरि जौमा फरायसालियावनो बेयाव मोनसे माने आनजाद होनानै सुपार 50नि दारादि बेखौ सेलेक्सन खालामनायनि बेब'स्थाखौ खालामनाय हिसाबै, माने आसनि लानाय हिसाबै जोङो
बेखिनिखौ अर्गेनाइज खालामनो हादों रायजो राजानि गेजेरजों आरो सात्र सात्रया जाहाथे बेखिनि सुबिदाखौ मोनो बिनि थाखाय जोङो खामानि मावनानै होदों।